खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो मोनाबिलिनि खौराङाव बरायहरबाय मिजिंथियो नोंथांमोना मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय सानसेनि माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अननानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनै सानसेनि गिबि रादाबाव दङ मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सानि सदर मसलपुराव थानाय जिल्ला जुडिसियेल कर्ट कमप्लेक्सआव निया केस नांनानै जेलाव थानाय NDFBनि सा 11 केडारफोरा दिनै बेलनि गनायथि मोनबाय होनना खौरां मोननाय जादों। मिशन BTRनि हाबाफारि लानानै आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सानबानि थाखाय BTRआव दावबायफैदों। 3 जुलाइ अदेबानि दिनै उदालगुरि जिल्लायाव, 4 जुलाइ गाबोन तामुलपुर आरो 5 जुलाइयाव बाक्सा, 6 जुलाइयाव चिरां आरो 7 जुलाइयाव कक्राझार जिल्लायाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दावबायगोन होनना खौरां मोननाय जादों। गहपुर ओनसोलाव हिंसायारि जाथाय सोमजिदों। सासे सुबुंखौ दुथां सुबुंफोरा गुलि गावदों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि जयपुर गामिनि मिलिकियर लादेन मोसाहारिखौ सिनाय मोनै दुथांफोरा न'आव थांनानै गुलि गावदों। गावग्रा दुथांफोरखौ दासिमबो सिनायनो हायाखै होनना मिथिनो मोन्दों। खर' लान्थायाव खानाय रज'होनो कक्राझाराव नुजाथिफैनाय पंकज पाठकआ खौरां मेल लादों। गवालपारायाव थांनाय मैया सासे आजिरा मोननाय फोरोंगिरिखौ बुनायनि दायाव आथिं हमनानै खुलुमनायनि उनाव जाथायजों जेबो राजखान्थियारि खैसार गैया होनना पंकज पाठकआ खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। सोनाब बेंगलनि गिबि मन्थ्रिया फन खालामदों पंकज पाठकखौ। मैयानि जालांनाय जाथायाव गवालपारानि थागिबि सुबुंफोरनि जेबो दाय गैया होनना फोरमायथिदों। गिबियाव मुस्लिम हारिनि सुबुङासो आंखौ रैखा खालामदोंमोन, धोरोमखौ लाबोदेरनो नाङा होनना पंकज पाठकआ खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। भारत हादोरनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा नारकटिक्स कन्ट्रल ब्युर' NCB आरो गुबुन नायबिजिरग्रा एजेन्सिफोरखौ मोनसे गेजेर हायुंआरि ड्राग्स सिन्डिकेटखौ फोजोबस्रांनायनि थाखाय बरायदों। बिथाङा फोरमायथिदों दि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि सोरखारा हादोरनि लाइमोनफोरखौ फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय मोनफ्रोमबो थाखोआव गोख्रों राहा लागासिनो दङ होननानै आरो दायनिगिरिफोरा हादोरनि सिङावनो जा एबा गुबुन हादोरावनो जा NCBनि अपारेशन मेडमेक्सआव मोनसे मख'जाथाव फोरमायथिया सोराङाव फैदों होनना फोरमायथिदों। तामुलपुर जिल्लानि मिस्ट्रि मावग्रा प्रबिन राभाखौ गोबौ सिखाजों जिउ फोजोबनो हुमखि होनायनि अजद दैखांदों। जाथायनि बागै खौरां मोननाय बायदिब्ला तामुलपुर जिल्ला दलंपार गामिनि साधारन सुबुं मिस्ट्रि खामानि मावनानै नखर सालायबोनाय प्रबिन राभाखौ मिस्ट्रि खामानि मावबाय थानाय समावनो उलुबारि सकआव जितेन तालुकदार मुंनि सासे सुबुङा जेबो दाय गैयाजासे गोबौ सिखा लानानै जिउ फोजोबनो नागिरदोंमोन। बे जाथाया ओनसोलनि गेजेराव दुंहाव थासारि सोरजिहोदों। जाथायखौ प्रबिन राभानि नखर आरो गामिनि सुबुंफोरा तामुलपुर जिल्ला राभा फरायसा आफादनो मिथिहोदों। ट्राइबेल हारिनि सायाव इनाय अनागार खालामनो नाजानाय जितेन तालुकदारनि हेंथायै तामुलपुर जिल्ला राभा फरायसा आफादनि बिबानगिरि आरो रायजोफोर जथायै तामुलपुर पुलिसनि थानायाव केस थिसनबाय होनना खौरां मोन्दों। 14 नं चिरां दुवार बियाबाव थानाय रुनिखाता आस्राबारि VCDCनि आदिबासि बस्ति पूर्व गलाझारनि माझी थान लुफुंनो खुंग्रि VCDCनि लाइमुथि ओनसोलनि दाङाफारा जोंफ्रु ब्रह्म मन्दिर लुफुंनो सेलेखा बाजार साखाथिनि ब्रह्म मन्दिर आरो बाथौ मन्दिर लुफुंनो देबास्रियाव बुद्ध मन्दिरखौ फोसाबनो आलारि सोरां बिथांखिनि मन्दिर लुफुंनो 2 लाख रांनि चेक गथायदों EM रनजित बसुमतारी बिथाङा मख'नो गोनांदि लाइमुथि काथलिक मिसननि साखाथि दैमुगुरि गामियाव 10 लाख रांजों गोदानै लुफुंजानाय
कलबार्ट बक्सखौ बेखेवनानै होदों EM रनजित बसुमतारी बिथाङा। लोगोसे बेलगुरि बाजारनि बाजार कमिटिनो बाजारनि न' लुफुंनो थिं गथायखांनायनि उनाव बेलगुरि बाजार साखाथिजों थांलाय फैलाय खालामग्रा लामायाव सेरनि 10 लाख रांजों लुफुंजानाय कलबार्ट बक्सखौ बेखेवनानै होदों EM रनजित बसुमतारी बिथाङा। दिनै सानसेनि रादाब फरायथिनाया एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाबा लोगो मोनगोन। नोंथांमोना रादाबखौ जोबजासिम खोनासंबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।